ভাষা হেৰুৱালে, আইডেণ্টিটি হেৰুৱালে, ট্ৰেডিশ্যন হেৰুৱালে। অসমীয়া আৰু অসমীয়া फोरनि डिमान्ड सोरबा बर' रायजो राजाफोरनि डिमान्ड बे बड'लेण्ड आलादा रायजोसोमोन। जे मोनद' हारिया एसटि दाबिबाय थादों, एसटि बिबाय थादों, थिग बिथांमोना जेब्ला थाखानाय एसटिखौ एसटि होदोंमोन बिथांमोना अब्ला मानो मोनासैना बेनि सायाव सोंथि नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन। सासे टिवा दैदेनगिरियाहाय जे स्टुडेन्ट इउनियननि ना बिथाङा फोरमायदों मा खोथा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। मानो होनोब्ला दिनैहाय जे बनसुनि हानजायाहाय जे दिल्लीयावहाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मोनसे दाबि दैखांनाय जों नुनो मोनदों। बेयावहाय गुबुन गुबुन हारि थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेलफोराहाय बाहागो लादों, गुबुन गुबुन स्टुडेन्ट इउनियननिफोराहाय नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन। लोगोसे जे हाग्रा एवस्रांनायावहाय बिथां हाग्रा महिला सारा जि खोथा बुंदोंमोन जे पलिटिकेल पार्टी बा राजखान्थि हानजा जितु लोब्बा दं होनना खोथा बुंदों, बेनि सायावहाय फिन बिथां रन्जित बसुमतारी साराहाय रिप्लाइ होनायखौ जोङो नुनो मोनदों। नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायना लानांगोन बिथांमोना मा मख'दों, माने बिथाङा मा मख'दों नैबे खौरांनि गेजेरजोंहाय भिडिअखौ नायना ला जोबजासिम नाय। आरो दिल्लीयावथ' दिनैहाय सोमावग्लुंबाय माने सेपारेट स्टेट आरो ट्राइबेलनि खायसे खोथाबो मख'नाय जों नुनो मोनदों। नोंथांमोना भिडिअखौ नायना ला। जोंहा बर'फोरनो फिसा फिसा मोनसे काउन्सिल होबोदों, जाय काउन्सिलखौ दिनै 93आव बिएससि होबोदों, 2003आव बिटिसि होबोदों, 2020आवहाय बिटिआर होबोदों। बे काउन्सिला मालाबाबो जोंनि बर'फोरनि डिमान्ड नङामोन। जोंनि बर'फोरनि डिमान्डआ जाहैबाय आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड, जाय बर'फोरनि गांनाय उखैनाय, बर'फोरनि थामोनथा रैखाथि, बर'फोरनि हा हु, बर'फोरनि राव हारिमु, बर'फोरनि आसार खान्थिखौ प्रटेक्सन होनो हागोन बिसोमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि डिमान्ड आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटसोमोन। सोरबा एक्स बेल्टि, सोरबा बेल्टिफोरनि डिमान्ड, एनडिएफबिफोरनि डिमान्ड, सोरबा बर' रायजो राजाफोरनि डिमान्ड बे बड'लेण्ड आलादा रायजोसोमोन। बे खुनु काउन्सिल नङामोन। नाथाय भारत सरकार, आसाम सरकारा जोंखौ थगायनानै फिसा फिसा मोनसे काउन्सिल होदों, जाय काउन्सिला 93निफ्राय दिनै 2003आव बिटिएसि होनानै 2020आव बिटिआर होनानै बे मालाबाबो बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै। जेब्ला जोंनि बर'फोरनि आफादफ्रा आन्दलन खालामदोंमोन, बिथांमोनखौ सम गैया, बिथांमोनखौ होनो हाथ'वा होननानै काउन्सिल होबोदोंमोन। नाथाय बे काउन्सिला जोंनि बर'फोरनि थाखाय मालाबाबो दिनै सन्तुष्ट नङा। बिनि थाखायनो बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जेब्लानासिम जाया अब्लासिम जोंनि आलादा रायजोआ थांबाय थानांगोन। आरो जेब्लानासिम आलादा रायजो मोनगोन अब्लासो बर'फोरनि गांनाय उखैनाय, बर'फोरनि आसामाव नासयजानाय, दिनै बे एसटि बादे बिजानानै नन ट्राइबेलफोरजों दिनै एसटिफ्रा दिनै खस्थ' मोननो नागिरनाय, आसामाव दिनै असमिया भाषा रोङाबा जोंनि ट्राइबेल बर'फ्रा साख्रि मोनै, दिनै हा हु सेजानाय, गावनि ट्राइबेलावनो गावनि ट्राइबेलनि हायावनो दिनै 6 सिडिउलावनो हक, जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकआवनो हक, दिनै गुबुनफोरजों जों सरकारजों जों होखारजानाय, गावनि हायावनो बैफोरबायदि खस्थ' दुखु जों मोनबाय थागोन जेब्लानासिम जों आलादा रायजो मोना। गावनि हायावनो जों होखारजागोन, गावनि हायावनो जों भाषा रोङाबा साख्रि मोनै असनमान खालामजागोन। दिनै बैफोरबादि एसटि बिनाय, जोंखौ एसटिनिफ्राय नासयनो नागिरनाय गोबां जेंना जेंसिया जों आलादा रायजो मोनाबा जों जाबाय थागोन। बिनि थाखायनो जोंनो न'खरनि पावार, हम पावार, फाइनान्स पावार, हा हुनि अधिकार, गासैबो अधिकारखौ नांगोन। अब्लासो जोङो दिनै जों थांनानै थानो हागोन। बे बुहुम बिखायाव बर' हिसाबै जों बिखा फोरदानानै जों थांनो हागोन जेब्लासिम जों रायजो मोनगोन, नङाबा जों थांनानै थानो हानाय नङा। আচলতে অসমৰ যি 6 জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণ বিচাৰি এটা দীঘলীয়া সময় সংগ্ৰাম কৰিছে, তেওঁলোকৰ গণদাবী, গণতান্ত্ৰিক দাবী, গণতান্ত্ৰিক সংগ্ৰাম আৰু সকলোৱে গণতান্ত্ৰিক অধিকাৰ, গণতান্ত্ৰিক দাবীক আমি আচলতে শ্ৰদ্ধা আৰু সন্মান কৰিব লাগে। ঠিক তেনেদৰে আমি 6 জনগোষ্ঠীৰ সংগ্ৰামবিলাকো শ্ৰদ্ধা কৰোঁ, সন্মান কৰোঁ, গণদাবী, গণতান্ত্ৰিক দাবী, গণতান্ত্ৰিক প্ৰতিবাদ। কিন্তু আমাৰ এই কথাটো স্পষ্ট, আজি চৰকাৰে যি ধৰণে প্ৰতিবেদন প্ৰস্তুত কৰিছে 6 কমিউনিটিৰ ওপৰত, 6 জনগোষ্ঠীৰ ওপৰত, আমাৰ তাতে বহু আশা আছে ক'বলৈ, বহুত ক'বলগীয়া মানে বহু কথা আছে। যোৱা 4 তাৰিখে যিটো ডিচেম্বৰৰ মন্ত্ৰীগোটে CC2 আলত বহিলে, আমি সুখী নহয়। চাইছোঁ এমাহৰ সময় লৈছে, ফেব্ৰুৱাৰী 1st উইক এইটো ইণ্টাৰিম, সেইটো ফাইনেল এটা ৰিপৰ্ট প্ৰস্তুত কৰিব। আৰু অসমত ট্ৰাইবেলবিলাকৰ আৰু হ'ব বিচৰা যিবিলাক জনগোষ্ঠী জনজাতি হ'ব বিচাৰি আছে তেওঁলোকৰ মাজত এটা ফাইনেল এটা চেপ দিব বিচাৰি আছে। আমাৰ কথাটো হ'ল তেওঁলোক আগবঢ়া, তেওঁলোক উন্নত, তেওঁলোক সকলো ফালৰ পৰা আগবাঢ়ি যোৱা চহকী, তেওঁলোক মেইন ষ্ট্ৰীম আছামিজ ছ'চাইটিৰ হয়,
যেতিয়া ব্ৰিটিছে শাসন কৰিছিল, যেতিয়া ব্ৰিটিছে ST SC এইবিলাক কৰিছিল, সংবিধান প্ৰণেতাসকলে সেইখিনি সময়ত 47 to 50 কি কাৰণত তেওঁলোকে ষ্টেটাছ নাপালে, আজি আমাৰ প্ৰশ্ন হয়। আৰু ভাৰত সংবিধানখন ৰচনা হোৱাৰ সংবিধান বলবৎ হৈছে 1950 চনৰ 26 জানুৱাৰী। 26 জানুৱাৰীত আমি ST হ'লোঁ। অসমৰ বাকী যিবিলাক আমি ST আছোঁ এক্সিষ্টিং, আৰু যিবিলাক নহ'ল নাছিলে, ইয়াৰ মূলতে তেওঁলোকে আচলতে মেইন ষ্ট্ৰীম আছামিছ হৈ গ'ল। মানে তেওঁলোকে নিজৰ কালচাৰ আইডেণ্টিটি সকলো হেৰুৱাই পেলালে, ভাষা হেৰুৱালে, আইডেণ্টিটি হেৰুৱালে, ট্ৰেডিশ্যন হেৰুৱালে, অসমীয়া আৰু অসমীয়া বৰ্ণাঢ্য বৰ্ণীয় অসমীয়া হৈ গ'ল। এতিয়া আমাৰ কথাটো হ'ল, আমাৰতো নিজস্ব কালচাৰ আইডেণ্টিটি, নিজস্ব আমাৰ ট্ৰেডিশ্যন, নিজস্ব হিষ্ট্ৰী লৈ আমি জীয়াই আছোঁ। আমাৰ কথাটো হৈছে ছয় জনগোষ্ঠীক আচলতে আমি ট্ৰাইবেলবিলাকে অপ'জ কৰিব নালাগে, মই ভাবোঁ। কিন্তু আমাৰ যি অধিকাৰ, আমাৰ যিবিলাক ৰাইটছ প্ৰিভিলেজ প্ৰভিজনছ আছে একৰ্ডিং টু কনষ্টিটিউশ্যন, তাত যাতে হাম্পাৰ নহয়, তাত যদি হাৰ্ম নহয়, আমাৰ যাতে কোনো অধিকাৰ সৰ্ব নহয়, তাৰ কাৰণে আমি প্ৰতিবাদ কৰিছোঁ। ছয় জনগোষ্ঠীৰ বিৰুদ্ধে নহয়, চৰকাৰে সিদ্ধান্ত লওক। আজি 45 লাখ জনজাতি আছে আৰু 2 কোটি জাপি দিব। অসমত 3.5 কোটি জনসংখ্যা আছে, তাৰে আমি 2.5 কোটি ট্ৰাইবেল হ'ম। ভাল লাগে, গৌৰৱ কৰোঁ, কথাটো শুনি ভাল লাগে। কিন্তু আমাৰ যি অধিকাৰ পূৰ্বৰ ট্ৰাইবেলবিলাকৰ, সেই অধিকাৰ অক্ষুণ্ণ থাকিবনে নাই? আমাৰ অধিকাৰ আমি পাম নে নাই আগৰ দৰে? 10% আমি যিটো ৰিজাৰ্ভেশ্যন পাওঁ, এডুকেশ্যনেলি, ৰিক্ৰুইটমেণ্টৰ ক্ষেত্ৰতে হওক, পঢ়াৰ ক্ষেত্ৰতে হওক, আমাৰ ৰাজনৈতিক ক্ষেত্ৰতে হওক, ভূমি অধিকাৰতে হওক। কিন্তু আমাৰ স্পষ্ট কথাটো VP কি কৰিব গৈ আছে নাজানো। ভাৰতৰ সংবিধানখনটো ঢেৰ ওলট পালট কৰিবলগীয়া হ'ব, সংশোধন কৰিব লাগিব। VP নাই অল ইণ্ডিয়াত, VP অসমত কৰিব গৈ আছে, মানে ভেলী আৰু ভৈয়াম। আমি আকৌ ভৈয়াম জনজাতি, আৰু তেওঁলোক নতুনবিলাক কাৰোবাৰ ভেলী উপত্যকাত ভৰাব। হিলছটো আছেই আমাৰ পাৰ্বত্য জনজাতি। এতিয়া আমাৰ স্পষ্ট কথাটো হৈছে, আমাৰ অধিকাৰ যাতে সৰ্ব নহয়, পূৰ্ব জনজাতিবিলাকৰ কি আপগ্ৰেশ্যন কৰে, 27 OBCত তেওঁলোক আছে, কি আপগ্ৰেশ্যন কৰি কি সুবিধা আৰু কি অধিকাৰ দিব পাৰে, আমাৰ আপত্তি নাই দিয়াত। কিন্তু আমাৰ অধিকাৰত, আমাৰ যিখিনি প্ৰাপ্য, তাত যাতে আমি বঞ্চিত নহওঁ, তাৰ কাৰণে কিন্তু আমি ক্ষোভিত, তাৰ কাৰণে আমি কিন্তু শংকিত, ভয় খাইছোঁ। मनि बिथोन बायदियै 6 मास हाग्रा दाननो होनाय, बिफां लाइफां बोनो होनाय बेफोरबायदि खौरांखौ जोङो मिडियानि गेजेरजों मोन्दों। बेसेसिम सैथो बेखौ मिन्थिया, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा, आरो बेयो खोन्थाथे बाथ्राथे सावरायगासिनो दङ। आरो मोनसे बुस्थुआ फकास जादों, जोंनि सरकारा जोबनाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारिनि बिथां BPF सरकारा फैफिननाय लोगो लोगोनो नेशनेल पार्कखौ दे डिस्ट्रय खालामदों, बे बुस्थुआ रोखा। गुबुन फारसे बिथाङा थोंजोङै खेंस्लायै जुदि जोंनि UPPL दोलोखौ बेवहाय आसि थुनो नागिरदोंबा, जों बेखौसो फकास खालामनो नागिरदों दे जोङो जुदि हाग्राखौ दानहोग्रामोनब्ला मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोननै जोङो माहारियारि हाग्रामाखौ जोङो मालाबाबो दाफुंनाय नङामोन बा सृष्टि खालामनाय नङामोन। नि गेजेरजों नोंथांमोना निस्सय नुनो मोनबाय, मिथिनानै मोनबाय बिथाङा मा खोथा बुंनांगौ जे दिनैहाय जि हाग्रा एवस्रांनायनि जाथाय, बेयाव बिथां हाग्रामा महिलारि सारा जि खोथा बुंगोन बेनि अपोजिट खायसे खोथा बिथाङा मख'नायखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टआव बुंहरनो हागोन। आं ससे क्लिप नोंथांमोना दिन्थिनानै होबाय, बा नोंथांमोना जुदि बिथां जि हाग्रामा महिलारि सारा खोथा बुंनाय बा जि प्रेस मिटआव बुंदों बेखौ नायखोबा आंनि प्रिभियास भिडिअ'आवहाय नायहैनो हागोन। आरो लोगोसे नै दिनैहाय जि बड'लेण्डआव सोमावग्लुंनाय मोनसे डिमान्ड, बड'लेण्ड वी वान बड'लेण्ड, नो बड'लेण्ड नो रेस्ट आसाम 50-50, बेयो जोंनि थाखाय गोग्गाथाव। माने जिथु मेइन टारगेट जि बर'नि ना, बेनो जाहैबाय बड'लेण्ड। नोंथांमोना निस्सय नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिखादों जानांगौ, बिथांमोना फारि फारि फोरमायलांदों। आरो लोगोसे बे खोथाया रोखा जे बिथांमोननो जुदि मोननो हानाय ST होनो हायोब्ला बड'लेण्डखौबो होनो हानांगौ आरो हागोन ना। बिनिफ्राय नै सासे बिथां टिवा स्टुडेन्ट इउनियननि सासे दैदेनगिरियाहाय जि खोथा बुंलांबाय जे ट्राइबेलफोरनि सायावहाय खायसे खोथा बुंदों। नोंथांमोना निस्सय नैबे भिडिअनि गेजेरजों बेखौबो नुदों जानांगौ। बिथाङा माबायसा खोथा बुंदों, मा खोथा, माखौ लानानै खोथा बुंदों, नोंथाङा नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय नुदों। आं बिनि सायाव इमान कमेन्ट होनो साना। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला बिनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टआव लिरना हरनो हागोन।